खुलुमबाय भिउवार्स लोगो नोंथांमोन नै सोरनिबा हाबायाव बैराथि नांगौबा जों खानैखौ बिलि एखे एखे देलायनाय नै ना हरिखि नै हायार माबा हायारसो लायलांबाय बैराथि नांगौबा जों खानैखौ लानो हागोन नै गय खावग्रायाव जोंहानिया थांगोन ना हर खनसे मानो नाया नायलाय बिदिबालाय जोंखौलाय सोर बैराथि लिंलाबायनांगौ जाखो सासेयाव पास्स' जागोन नामा दाथ' हाबानि बिराद सिजन सोलिगासिनो ना बेनिखायनो सोरनिबा हाबाफोराव बैराथि नांगौबा जों सानैखौ लिंनो हागोन जों सानैया बैराथियाव एकदम समायखागोन ना पारफेक्टखानो दाबो जोङो हाबायावसो थांनो नागिरदों आरो ना देलायबाय नै फुरा बिदन गाननानै दामिनि दख'नाबो गैया ओमफ्राय बैराथि हिसाबावसो नालाय बेनिखायनो नै एकदम सेम टु सेम नै दख'नायाबो जोंखौ लांग्राथ' गैखाया बेनिखायनो मालायनि हाबा जायै जायैनो जों सानैया बुरैसिगोन आरो ना सोरबाफोर नांगौबाथाय बुंहरदोहाय कमेन्टआवहाय जोंखौबो नै सासेखौ सुन्दरिथार नुदों नै साफाथार नुदों मालायनि देलायसोबाय ओमफ्राय आंबो देलायबाय आरो ना ओमफ्राय थांसै दायो